China, Chinese Taipei, Indonesia, Japan, South Korea. Ladies and gentlemen, altogether 7 countries glad and proud to announce to you our sport, which demands a lot of courage and tourismनि जि प्रडाक्ट पटेनसियेलिटि थानाय डेभेलप खालामनो हानायफोरखौ जोङो नायै खालामगासिनो दं। बेनि गेजेराव पेराग्लाइडिंआ मोनसे नैबे दामफोरखौ अन्थाइ गुफुराव मोजां जाबाय। जोङो नैबे जायगानिफ्रायनो लकेलनिफ्राय दा पाइलट बानायनो हाबाय। जोंहा 3 कमार्शियेल पाइलट खालामनो हाबाय आरो माखासे ट्रेनिंआव दङ। थ' 4 बोसोरनि आगोल जोङो बेखौ आरम्भ खालामदोंमोन। 4 बोसोरनि उनाव दिनै जोङो इन्टारनेशनेल कम्पिटिसन खालामनो हाबाय। बे बेलायाव जोंखौ भारतनि पेराग्लाइडिं एस'सिएशन आरो सिक्किमनि पेराग्लाइडिं एस'सिएशना जोबोद हेफाजाब होदों। दा 10टा गुबुन गुबुन देशनिफ्राय बाहागो लाफैदों 130 कम्पिटिटर्सफ्रा राइडार्सफ्रा। दा बेनि दारैहाय जोंहा मा बेनिफिट जागोन जाया बयनावबो बे मोनसे सोंनाय फैदों। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे एडभेन्चार स्पर्ट्स बेखौ मोनसे स्पर्ट्स हिसाबै लानो एडभेन्चार स्पर्ट्सआव जेन' गोसो होयो गोसो दुङो बेयो मोजां मोनसे मेसेज थांगोन। बेनिफ्राय जायफ्रा बे एक्टिभिटिसआव बाहागो लागोन जायफ्रा पाइलट जागोन बिसोरो गुबुन खामानि मावनानै जानांला बेजोंनो गावनि थांनानै थानायनि राङारि खामायनाय खामानिखौ बेजोंनो खालामनो हायो। दा बेवहाय जायफोर पाइलट दं लकेलि टुरिस्टफोरखौ दैलि 10-15 जन टुरिस्टफोरखौ जोङो गोजौनिफ्राय गाहायसिम बिरबोहोयो आरो बे बिरनायनि बेलायाव बिथांमोनहा 1,000-2,000 रां लायो। बे हिसाबै सानसेयाव बिब्दिनो 20,000-25,000 बिथांमोनहा आर्न खालामो आरो बेखौ जोङो जेसेबां बांसिनै फेहेरनो हागोन मिथिहोनो हागोन अब्ला बेहाय बिरनो लुबैनाय मानसिफ्रा गोबांसिन फैगोन। अब्ला बेवहाय जि पेराग्लाइडिं एस'सिएशन दानाय जादों बिथांमोनहा बांसिन आर्न खालामगोन। इन्टारनेशनेल पेराग्लाइडिं कम्पिटिसन खालामनायनि उनावहाय दा जोंना नैबे दामदुफुरा बड'लेण्डआ वर्ल्ड मेपआव सारा पृथिबीनि पेराग्लाइडिंनि मेपआव हाबबाय। आमेरिकानि मानसिफ्राबो बड'लेण्डआव पेराग्लाइडिं खालामग्रा जायगा दं बाहाय पेराग्लाइडिं खालामनो थौ होननानै गाबोन समफोर फैजोबदों। बेयो मोनसे फेशन मानसिफ्रा पृथिबीनि बबे बबे जायगायाव पेराग्लाइडिं खालामजायो बाहाय थांनानै पेराग्लाइडिं खालामो। दा जेसेबां बुरजा फैगोन जोंनि टुरिस्ट जों मोनगोन बिथांमोना हटेलाव थाफैगोन बिथांमोना जोंनि जानाय जागोन बिथांमोना जोंनि गारि बाहायगोन। बे रोखोमै लकेल मानसिफ्रा बिभिन्न बेनिफिट मोनगोन आरो बेखौनो जों सेस्था खालामदों। जायगानि हिन्जावसा हौवासाफोरखौ जोङो ट्रेनिं होनानै बोरै पाइलट खालामनो हागोन बेनि थाखाय जों सुबिदा होदों। अलरेडि जों बेवहाय फैगौ जानुवारि-फेब्रुवारिनिफ्राय पाइलटनि पेराग्लाइडिं पाइलटनि जोङो ट्रेनिं खालामदों। सेथि थाखोआव देरहानो हानाय 2 लाख रां होनाय जादों